नोंसोरो बुंबाय थायो नोंसोरो बुंबाय थायो आङो हिनजावखौ मानो गारखो आंलायनो हिनजावखौ गुबुन हिनजाव लानो नागिरनानै गारदों नोंसोर मिथियाब्ला मिथिनानै ला आं जेब्ला आंनि बिसिनो 20,000 रांनि सना होनायनि उनाव आंनि जोनोमगिरि बिमानो 100 रांनि गस्ला गांसे फैयो अब्लाबो दाय जायो मागोनि बैसागुनि दुर्गा फुजा लोक्षि फुजा आंनि बिसिनो 10,000 रांनि 5,000 रांनि दख'ना गाननाय जोमनाय फैयो आं जेब्ला आंनि बिमानो 100 रांनि आरो 400 रांनि दख'ना गांसे फैयोब्ला गस्ला गांसे फैयोब्ला आंखौ दाय जायो आंनि बिसिखौ 40,000 रां गारनानै बिनि उदैनि बेरामखौ फाहामनायनि उनाव जेब्ला आंनि बिमाया एसे लोमजानायाव फार्मासियाव बिजि गंसे थुयोब्लाबो दाय जायो रेस्टुरेन्टआव बायदि जायो लोंहोयो जेब्ला आं बिमानो फुङाव साहा लोंहोनानै सिनि एसे बायनानै होफैयो बेयावबो आंखौ दाय जायो आंनि बिमाखौ सैमाफोरबायदि खालामनाय अनसायै बेखौ बुंनानै फोजोबनो हानाय नङा बेफोरबायदि हिनजावखौ आं गारनाया आंनि थाखाय साबजाथाव नोंसोरनि नोजोराव मा आं बेखौ मिथिला आंनि हिनजावखौ दिनै आं गारदों गाबोन गोदान मोनफिनगोन नाथाय आंनि जोनोमगिरि बिमाया जुदि थैनानै थाङोब्ला आंनि बिमाखौ आं गोदान मोनफिननाय नङा आंसो मिथिगौ आंनि बिमाया आंखौ बेसां मालायनाव बियै जादों बेसां खस्थ'यै आंखौ फेदेरबोदों फोलावबोदों बेफोरखौ नोंसोर मा मिथिदों